बोसोरारि दिनै नंगौ खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेल। बेवहाय गेवलां मेलजों सोमोन्दो लाखिनानै बिथांमोना बर' कछारी ओनसोलनि सिङाव थानाय जे बर' आबादारिफोरनि साबसिन आबादारि महरै बिथांमोना बान्था होदों। बे बान्थानि मुङानो जाहैबाय थुलुंगाखां जामिनी कुमार नार्जारी, बेखौ बिमुं होनानै बिथांमोना बान्था होदों। दा बेवहाय बे हाबाफारियाव आं स्पेसियेल गेस्ट एबा आलासि महरै बिथांमोना आंखौ लेंहरदों। दा गिबियाव बिथांमोनखौ खौसेथि बर' सुबुं आफादनिसिम जे साबायखर बावदों जे आंखौ लेंहरनानै बे बान्थाखौ गथायनो खाबु होनायनि थाखाय। दा बेवहाय आं बेखौनो खावलायदों जे जोंनि बर' कछारी ओनसोलाव थानाय जे बर' रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों जे जों सोरबा सासे सानैल' आबादारिया थैथाब थांथाब नाजानानै गावनि जिउजों लोगोसे गावनि जिउ खुंनायजों लोगोसे ओनसोलनि लाइमोन आरो ओनसोलनि मानसिफोरखौ एसे कर्म संस्थापन होनो हायो। दा बेबायदिनो जोंनि गासैबो आबादारिफ्रा जे साख्रि बाख्रि बेफार जेरावबो जोङो आखाइ होनानै आबादावबो जोङो जुदि बेबायदिनो जोङो माने बोथोरखौ नायनानै आबादफोरखौ मावनानै लायोब्ला, जेरै जोंनि ओनसोलफ्राव दा नुयो जोङो माइ आबाद मावखांनायनि उनाव दैज्लांनि उनाव माइ आबाद मावखांबाय, माइ हाखांबाय, जोंनि फोथारफ्रा खालि थायो आरो दा जोंनि ओनसोलफ्राव। दा बेखायनो आंनि बिबुंथिनि गेजेरजों आङो बे ओनसोलाव थानाय रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों, जिहेथु जोंनि बर'नि न'खरफोरखौ जोङो फोसाबनांगौब्ला, जोंनि रांखान्थिखौ एसे गोख्रों खालामनांगौ जायोब्ला जोङो माने आबादफोरखौ जोङो मोनफ्रोमबो आबादखौ बोथोर लायै बोथोर सोलाय सोलाय आबादफोरखौ मावनांगोन। दा बेबायदि मावोब्ला जों निस्सय जोंनि रांखान्थि अबस्थाया एसेबाबो जौगागोन। दा बेखिनि खोथाखौनो आङो रायजोफोरनि गेजेराव खावलायनाय जायो। नंगौ, दिनै माखासे बेखार जेंना साख्रि गैयिनि थाखाय जोंनि लाइमोनफ्रा जेरै केरेला, गुजरात, मुम्बाइ बायदि बायदि जायगाफ्राव थांनानै बायदि बायदि खामानि मावहैयो, सिकिउरिटि मावहैयो, सोरबा लेबार, सोरबा हटेलफ्राव थानानै खामानि मावहैयो। दा बेनिखायनो आं दा जायफोर लाइमोनफोरा साख्रि बाख्रि मोनाखै, दा बिथांमोननिसिमबो खावलायदों, जिहेथु जोङो बयबो साख्रि मोना नंगौ। दा बेनिखायनो जाय बिथांमोना साख्रि मोना, जे जोंनो खामानि मावनो थाखाय गोबां स्कप दङ। जों दा नैबेयाव खौसेथि बर' सुबुं आफादनि जे साबसिन आबादारि बान्था होनाय, दा बेनिफ्राय जों सोलोंना लानो हायो जे जों आबादखौबो मोजां रोखोमै मावोब्ला गोबां गावनि आथिङाव गावनो गसंनो हानाय, रांखान्थिखौ मजबुत खालामनो हानाय अबस्था दङ। दा बेजों लोगोसेनो गोबां मोजां खामानिफोर दङ। दा जेरै जों मबाइलफोरखौल' बाहायो, खिन्थु बेनि बानायनाय बे हुदाफोरखौ जों सोलोङाखै। कम्पिउटार जोङो बाहायो, कम्पिउटार बानायनायनि जों माबाखौ टेक्न'लजिफोरखौ जोंनि लाइमोनफ्रा दिनैसिमबो सोलोङाखै। जों मटर गारि सालायो, खिन्थु मटर गारि मेकानिक जोंनि बर' लाइमोनफोराव जोङो दासिमबो सोलोंनानै लानाय जों नुवाखै। थिग बेफोर जिनिसखौ सोलोंनानै लायोब्ला निस्सय जोंनि बर' लाइमोनफ्राबो गाव गावनि आथिङावनो गसंनानै थानो हानाय अबस्थाया फैयो। दा बेनिखायनो गासै बर' लाइमोनफोरखौ खावलायदों, जिहेथु जों साख्रि बाख्रिखौल' आसा खालामनानै थायालासिनो गाव गावनि आथिङाव गसंनानै थानो हानाय बिदिनो बायदि बायदि मोजां खामानिफ्राव जों आखाइ होनांगौ, बेखौ खावलायनाय जायो।